तो हेलो लोगोफोर नोंसोरनि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय स' बे भिडिअ'आनो जादों लोगोफोर नोंथांमोना एसेबाबो माने मिथिखाबाय बा मिथिना दंजोबखायो थ' नोंथांमोननि थाखाय मोनसे एडभाइस आरोना लोगोफोर स' भिडिअ'खौ नायनायनि सिगां माबालानो जाबाय आरोना लोगोफोर साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आंनि चेनेलाव जायफ्रानाखि साबस्क्राइब खालामाखै बे नोंसोरो माने साबस्क्राइब खालामनानै ला आरोना लोगोफोर मालाबानि समाव नोंसोरनि थाखाय इम्परटेन्टबो जानो हागौ आंनि चेनेला नंगौना नङा लोगोफोर बेनो आरोना थ' लोगोफोर दिनै आं बेखौनो बुंनो जाहैबाय जे जायफ्रानाखि ना दा समथ' बुहुत माने बेले बेजे आधार कार्डजों माने लिंक खालामनानै लानांगौनि माबा जागासिनो ना आधार कार्डखौ माने पेन कार्डजों लिंक खालामनांगौ बिदि जागासिनो थ' लोगोफोर नोंथांमोना माने खालामाखैबा थ' खालामना लानो हागोन आरोना माने माबासिम डेट होनाय जादों 30 एप्रिलसिम डेट होनाय जादों बे समावनो नोंथांमोना खालामना लादो आरोना नङाबा सरकारनिफ्राय फाइन लानाय जागोन आरोना 1000से फाइन लानाय जागोन ओमफ्राय 1000से फाइन नोंथाङा 1000से फाइन होनानैसो माने पेन कार्डखौ लिंक खालामनो मोनफिनगोन आरोना थ' नोंथांमोना दानो टाइम दं दानो बानायनानै ला आरोना लोगोफोर मानो बेकारावनो 1000से बारा गारनो ना लोगोफोर थ' आं बेखौनो बुंहरनो जाहैबाय ना लोगोफोर नोंथांमोनाबो जे बेफोरबायदि माने खैफोदाव गोग्लैया नोंथांमोना मोजाङै मोजां बानायना लानो हानाय बायदि थ' लोगोफोरा नोंथांमोननो एडभाइस हरदों आरोना दिनै लोगोफोर नोंथांमोना खालामना लाहैदो थाबैनो नङाबा नोंथांमोननि थाखाय जारला जागोन थ' लोगोफोर बेफोरबायदिनो माबा माबि जाबाय थायो बेले बेजे डकुमेन्टसफोरखौ बेफोरबायदि खालामनांगौ ना लोगोफोर उफाय गैया लोगोफोर सरकारनि माबायाव जों खालामनांगौबो जायो नंगौना नङा सरकारनि माने खोथाखौ जों मानिनांगौ जायो सरकारनि रुल्स बायदियै जों खारनांगौ जायो जों माने गभर्नमेन्टनि सिङाव थानाय नालाय गभर्नमेन्टआव माने थानांगौ जायो आरोना गभर्नमेन्टनि सिङाव गभर्नमेन्टआ मा बुङो मा थिनो बेखौ जोङो खालामनांगौ जायो आरोना थ' लोगोफोर नोंथांमोनखौ बेखौनो बुंहरदोंमोन माने नोंथांमोना मोजाङै मोजां माने खालामना लाबानो जाबाय आरोना लिंक खालामना लाबानो जाबाय आधार कार्डजों पेन कार्डजों लिंक खालामना लाबानो जाबाय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै दाबाव लोगोफोर आं बिदिनो माने आंनि चेनेलाव बेफोरबायदिनो भिडिअ हगारबाय थागोन नोंथांमोननि थाखाय इउसफुलबो जानो हागौ माब्लाबा समाव इउसफुल नङाबो जानो हागौ थ' लोगोफोर नोंथांमोना ओंखायनो माने साबस्क्राइब खालामना ला आरोना नोंथांमोननि थाखाय मालाबा समाव माने इउसफुल जागोन थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो लोगोफोर नोंथांमोना माने भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम आं दा बाजाराव फैदों लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय ओमफ्राय बेनो आरोना खालामना लादो थाबै नङाब्ला नोंथांमोननि थाखाय दिगदार जागोन आं नोंथांमोनखौ माने अननानैनो दा भिडिअ खालामनाय जादों लोगोफोर थ' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय बाय लोगोफोर नेक्स्ट टाइमाव लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय